ती है जों बिलेज नि आन्दार ता जों नखरे कामिवा ते नखरे कामिवा जों चिनि अरनि ती खां नस्कर बरक चिनि मामा मन्दिर कुमार देवमानि चिनि बिन नखला जों चिनि बुबागर संगठननि कपिलाय दङ ते जों बिसांनि चंमारिवा बिसांनि बिलेज काउन्सिल चं एडिसिनि चंमारिवा जों चिनि बुबागरनि ngै जों पाल खलायै जतन खानसानि मथा ngै जों आमर समारिवा गोबां बुटबाय दिनै बरमगोनां सोल डेभलपमेन्ट दिनान बागै जों आसा खालामो ngै ते अबन बिसिमथि जों घरे घरे न पार पार न जों कावै दङ ngै जतन हामबाय जतन खुलुमबाय के आत्ता कुमुनिंबो लागा बो मारि बुटना तिनि ता बुबागरा थाइनुकदा फैयो तिनि सारा भारतनि रायजो तिनि बुबागरा जे परिसा परि जे सिबुइ जों जे तिरवा रायजो बुफानि बा फातय मा फातय यागो खालामनानै मुख फैयो प्राण होय ब फाइ सबाय जाति बाबा ब फिल खाइ दङ ब ताबु जे सागे ब आन्दो ससिनानो जों बुदनान बागै जों ससेतन मानाय आन्दो सनो जों रसे रस आनस न जुदि जों बुदुइ नारि आखै जों भबिसत मा फातय बा फातय यागो जों तेबो कासे जांनाय जों मनो खासे जों बुबागानान तिहाना जों नांनाय खबरदार कोन जागा फेट पांगि मथा एকক मथांगि एक जाति एक मथांगि आन्दो सन नाचि ता करो अरब बुदरा खबरदार आं अनुरोध नंग बुबागरा बजे साकै जिति थो दागा दया फके खबे दिप्रा मथा